हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। स' बिदिब्ला नोंथांमोना जा खोथाखौ लानानै गिनानै दंमोन स' फाइनालि दा बियो रायजोनि सिङाव खोथाखौ क्लियार खालामनानै होबाय। थ' आं बेवहाय बुंनो लादों WhatsAppनि सोमोन्दै। बे थांनाय साननैसोआव मानसिनि खुगा निउस चेनेलफ्राव ससियेल साइटफ्राव जा बाथ्राखौ लानानै आराव जागासिनो दंमोन जे फैगौ 8 फेब्रुआरि खालारनिफ्राय WhatsAppनि गोदान सेटिं फैगोन आरो बेखौ एक्सेप्ट खालामाब्ला बाहायनो हानाय नङा WhatsApp। फारसेथिं जाय बेखौ एक्सेप्ट खालामब्लाबो माखासे थासारिनि थाखाय खैफोद एबा गिख्रंथावनि मोगा-मोगि जानो गोनां दङ। बे खोथाखौनो लानानै जुदि नोंथांमोना गिनानै दंबाय थायोमोनब्ला अब्ला WhatsApp कम्पानिया दा 8 फेब्रुआरिनि समखौ बारायनानै होबाय आरो दा नोंथांमोना बेफोर गिनाय समखिनायखौ ज्राब गारनानै WhatsAppखौ आजादियाव बाहायनो हासिगोन। स' बिदिब्ला बेसेबांसिम बारायनानै होदों आरो बे फोरमायनाय मेसेजाव मा फोरमायनाय दङ बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होगोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिभ इडुकेसनेल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो। थांनाय साननैसो सिगाङाव WhatsApp कम्पानिया रायजोनि गेजेराव मोनसे मेसेज फोलानानै होदोंमोन जे फैगौ 8 फेब्रुआरि 2021 खालारनिफ्राय WhatsApp मेसेन्जार बाहायगिरि साफ्रोमबोआनो एक्सेप्ट खालामनांगोन गोदानै प्राइभेसि पलिसि आरो जायफोर बिथांमोना बे गोदानै प्राइभेसि पलिसिखौ एक्सेप्ट खालामा बिदिब्ला बिथांमोना बाहायनो हानाय नङा WhatsApp। खौरांखौ मोननानै WhatsApp बाहायगिरि साफ्रोमबोआनो आराव जाखांदोंमोन। जानांगौ नोंथाङाबो जुदि WhatsApp बाहायगिरिब्ला बे रादाबखौ मोनदोंमोन। बिदिब्ला दा बेनिनो आपडेट महरै WhatsApp कम्पानिया मोनसे टुइटनि गेजेरजों रायजोनि गेजेराव बे खोथाखौ रोखा खालामनानै बुंबाय दि Thank you to everyone who's reached out. We are still working to counter any confusion by communicating directly with WhatsApp users. No one will have their account suspended or deleted on February 8 and we will be moving back our business plans until after May. बे टुइटनि गेजेरजों बिथांमोना बेखौनो रोखा खालामनानै होबाय दि WhatsApp बाहायगिरि बिथांमोननि गोसोआव जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। रावबो बाहायगिरिनि WhatsApp एकाउन्टखौ 8 फेब्रुआरि अर्थात 8 फेब्रुआरियाव सासपेन्ड एबा डिलीट खालामनाय जानाय नङा आरो जोङो जोंनि मावनांगौ खामानिखौ मे दाननि उनसिमहालागै लानानै नोंथांमोना मिथिगौ बुहुमाव WhatsApp बाहायगिरिनि अनजिमाया एबा प्ले स्ट'राव WhatsApp डाउनलड खालामनायनि अनजिमाया 5 बिलियननिख्रुइबो बांसिन थामहिनबा 500 कौटि। बे रादाबखौ मोननायनि उनावनो गोबां सुबुङा गिनाय सोमखिनायजों आरो WhatsAppखौ नागारै टेलिग्राम एबा सिगनेल एप बाहायनो लायो। बेबायदिनो दिनैनि सानाव नोंथांमोना प्ले स्ट'राव टेलिग्राम एप डाउनलड खालामग्रा सुबुंनि अनजिमाखौ नायोब्ला नुनो मोनगोन 500 मिलियन थामहिनबा 50 कौटिनिख्रुइबो बांसिन। आरो बेनिनो खुसियाव टेलिग्राम कम्पानिया बाहायगिरि बिथांमोनखौ साबायखर बावनोबो WhatsApp कम्पानिया बेफोर खोथाखौबो नोजोर होबोदों। जुदि गमामा 8 फेब्रुआरि खालारनिफ्राय जुदि WhatsAppआ बेफोर हाबाखौ गमामा मावमारोब्ला 500 कौटि बाहायगिरिनिफ्राय आरो खमायलांबावगोन बेखौ दासो बिथांमोना हमना मोनदों। बेबायदि थासारियाव आमेरिकान कम्पानि WhatsAppआ दि बेबायदि खामानि मावगोन बियो जाथावना नङा। स' बिदिब्ला सम आरो थासारियासो फोरमायसिगोन आरो फिन मे दानखौ नेनानै बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।